दिनैनि सानसेनि हाबाफारि हिसाबै जोङो बुथ कमिटिफ्राव जोङो गिदिंदों। दा बे बुथ कमिटियाव गिदिंनाय हाबाफारियाव जोङो टटेल जोंनि भट सेन्टारावहाय जोंनि टटेल बिजेपिनि मेम्बारफोरखौ जों लोगो हमनानै सावरायदों आरो बे सावरायनायावनो जोङो जयनिं हाबाफारिबो लाफानाय जादों। दा बे जयनिं हाबाफारि लाफानायाव गुबुन गुबुन राजनितिक दोलोनिफ्राय फैनानै नैबे जोंनि आमलाइगुरि बाहाय अक्सिगुरि भट सेन्टारावहाय टटेल जोंनाव 18 जन मानसिया जयनिं जादों। 18 न'खरनि माबायदि अनसायनाय मोनदों दा रायजो राजानिफ्राय अनसायनायाथ' खुब मोजां। सिगांनिफ्राय बहुद आरो साबसिनाव फैबाय दा खुब मोजां आरोखि। बुंगासिनो दं एखेबारे लाबो गावसोरनि बिजाथिया देरहागोन गावबागाव बिजाथिखौ देरहाजानो बयहाबो पार्टिया लुबैनाय थायो। दा बे हिसाबै बिथांमोनहा बुंगोन बिपिआबो बुंगोन दिनैनि दिनाव इलेक्सन गेलेबा जों देरहायो। बेथ' आरो गोदान बाथ्रा नङा, बियो बुंबाय थानायखा आरो दिनै इउपिपिएलआबो बुंगोन बिथांमोनहाबो जों देरहायो, बाहाय दस्रा राजनितिक दलहा खामानि गैया। दा बेखौ बिथांमोनहा बुङो। दा जोंबो बुंगोन जोङो देरहायो। दा बेखौ लानानै जोंहा इसेबां बुंनांगौ बायदि मोनाखै, खिन्थु फोथाराव मावनायनि सायावसो सोनारगोन आरो बिनि फिथाइया फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जिथु इलेक्सन जागोन बाहाय नुजाहैगोन। दा ओंखायनो जोङो प्रेक्टिकेलि जों हाबबाय थादों फिल्डआव। दा बेखिनि आरो देरहागोनाथ' एखेबारे खाथां, बाहाय खुनु कनफिउस गैया, गोनो गोथो गैया। जों जेबायदि स्पिडआव खामानि मावदों बे देरहागोना एखेबारे खाथां आरो। आंना अनजिमा बसुमतारी। गामिया आमलाइगुरि। मानि थाखाय बिजेपि दलाव जुदा जाखो? आं मोजां मोननानै थांदों। आंनि न'खर एसे एनै माबाफोर प्रब्लेम जानायफोरखौ एसे एनै सहाय मोनगोन आसा खालामनानै आं थांदों। सिगां बबे राजखान्थि दलाव दंमोन? आङो माबायाव मा होनो बिदियाव बिपिएफआव दंमोन। बिपिएफआव थानाय समाव जेबो अनसुंथाइफोर मोनाखैमोन नामा सिगां? मोननायाथ' फिसा फिसौआ गभर्नमेन्ट नङा जाहैबाय नालाय मोनाखै। ओरैनो गभर्नमेन्टआवहाय सिमोननियाव सारेन्डार जादोंमोन, बाहायबो लामा मावनाय माबा मोनसे सेंसन थाखानायावहाय लाफानो होननानै जोंखौ माला गानहोदोंमोन। बोराय बुरि सानैखौबो न'आवनो थांनानै फिसा फिसौफोरखौबो नायगोन होनना बुंदोंमोन। दा गथिखे जोंना इउनिटआव दंखायो जाहैबाय नालाय, फिसाजोआ बेहायनो दङ दासिमबो। बेनिफ्राय जोङो लामा मावनायावबो लाफा जायाखिसै, जेरावबो जोङो सहाय मोनैनि थाखाय जोङो बाहायबो जेनेबा बिपिएफ दोलोआवबो जोङो गभर्नमेन्ट नङा हिसाबै जोङो इसिबां मानि बिनोबो हाया आरो जों आखाइ फोरनानैबो मोनखायाखा। बेनिफ्राय जोङो नैबे बिजेपिआव थांनायानोसै आरो आंनि हौवायानो एसे मेगन नायजानो होननानै बे सारनाव थांदों, मोनबोदोंबो, गाव नायजादोंबो, एसे एनै सहायबो लादों आरो।